চুক্তি সেইকাৰণে চুক্তি হ'লেই মুক্তি হ'ব বুলি কোনো কথা নাই যেহেতু তেওঁ কনভিক্টেড হ'ল দুখীয়া সাব্যস্ত হ'ল কোৰ্টৰ দ্বাৰা আৰু সেইখিনি কোৰ্টেহে ডিচাইড কৰিব কেতিয়া মুক্তি হয় যি বহুতেই কৈছে চুক্তি হৈছে কিয় মুক্তি হোৱা নাই তো আইনী প্ৰক্ৰিয়া আৰু চুক্তিৰ মাজত আচলতে সিমান সম্পৰ্ক নাই আইনমতে যাব চুক্তিমতে যাব আৰু এই কথাখিনি যিবিলাকে বুজি নাপায় এনে নিজৰ গাৰ জোৰে মুক্তি কৰিব বিচাৰিলে নহ'ব যেহেতু দেশত আইন আছে কানুন আছে আইন মতে চলিব লগা হয় ভাৰতৰ সংবিধান আছে সংবিধান ভাইলেট কৰিলেতো নহ'ব जोंनि बिटिआर एग्रिमेन्टआ ना रन्जन दैमारि सारखौ एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव नों जेलाव थांनानै जिउ जोबजासिम साजा भुगिनांफिनगोन होननानै खालामदोंमोन नामा माखासे एनडिबिफ्रा जिउ जोबजासिम थैनायनि साजा लाफिननांगोन होननानै एग्रिमेन्टखौ खालामदों नामा आंनि बिटिआर सरकारनिसिम बे सोंथि बिटिआर एग्रिमेन्टनिसिम बे सोंथि रायजो राजा नोंथांमोना मा सानो भिडिअखौ नायलां अब्लानो बुजिगोन हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ थ' आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ थ' आंबो मोजाङैनो दङ ना लोगोफोर थ' जों दिनै माखासे गोनां बाथ्राफोर सावरायनो लादों बे समाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो अब्लानो बुजिनो मोनगोन ना मा बाथ्राफोर जों दिनै सावरायनो लादों थ' नायलांबाय थादो भिडिअखौ जों जागायजेनलांसै ना स' आरो जों माखासे बाथ्रा सावरायनि लोगोफोर दिनै बे समाव जोंनि बिटिआरनि सायाव गोबां बेले बेजे जागासिनो दं दायो ना सनितपुर बिश्वनाथ ना बेफोरबादिनो बिटिआराव हाबनाय हाबैनि जागासिनो दङ नाथाय नंगौ माखासे पलिटिक्सनि गावगायनि उदैखौ साननानै माखासे मानसिफोरा माखासे ना बाजानाय बाथ्राफोर हेंथा बाथ्राफोरखौ बुंखायो बुंनाया ना नाथाय बिनि गेजेरावनो जोङो गावखौबो सांग्रांथि लाखिनो नांगोन ना माखासे खोथा बाथ्राफोराव ना दाखालि खोनाबाय हाग्रामाखौ जोबोद रायबाय माखासे मानसिफोरा ना हाग्रामाखौ आरो बिथां अमर सिं बिटिआरनि मस सावनाय सावैनि बाथ्राखौ लानानै थ' बाथ्राया जाहैबाय बिथाङा बे बिटिआरनि मसखौ सावोब्ला मालाय नोंसोरा मा खहा जानो बे कागज लेखा बिलाइखौल' सावनो हागोन बिथाङा नोंसोरनि मोन्थाइखौ सावनानै होनो हाया ना थ' नोंथांमोना जिबादि रायबाय बाथ्राफोरखौ बुंबाय ना नोंसोरनियाव बिराद अर जोंखांनाय बादि नुबाय आरो ना नोंसोरखौ थ' सांग्रां जा दासिमबो बिटिआरआ नोंथांमोनखौ बिटिआराव सोबाय होननानै जों खुगाजोंल'सो खोनानो मोन्दों आरो ना जेसांखिनि लिडारफोरानो बुङा मानो दासिमबो जेबो प्रुफ होनो हाया जे जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुरखौ बिटिआराव सोबाय होननानै ना जोंनि बिटिआराव सोफाबाय होननानै ना मेप खिथिनो हागोन ना माबा मोनसे ना लेखा बिलाइ प्रुफ खिथिनो हागोन नै जाबाय होननानै सरकारनिफ्राय नटिफिकेसन होनाय लेखा बिलाइखौ नों खोन्थानो हागोन ना खोथाया बाथ्रायाव बुंनो जेबो नङा आं बै मैदेरखौ दहाय जोनानै खोलैदोंमोन होनना बुंनो खोथा बाथ्राया जेबो नङा नाथाय बेखौ मावनो हामारगोन ना बेसो आसोल साननो गोनां बाथ्राया आरो ना स' इलेक्सनाबो फैगासिनो एमपि इलेक्सन नोंथांमोना एसे सांग्रां जानानै था बेनि गेजेरजों नोंथांमोननि भटफोरखौ लागनानै जेन बिथांमोना नोंथांमोनखौ ना बिटिआर ना बिटिसि सिमां मोगथां खालामना दोनाबानो जाबाय आरो ना एसे सांग्रां जा रायजो राजा नोंथांमोन एके सनितपुर आरो बिश्वनाथ ना गभर्नमेन्टखौ हायोब्ला नोंथांमोना थुखुबाय था अब्लासो नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय बिना लानो रोंबासो मोनगोन आरो ना बेफोर बुस्थुखौ बिटिआराव हाबनाय हाबिखौ दाथ' मा बुंबावनो ना मामानि बाथ्राखौथ' नोंथांमोना मिथिखायो जोंनि बिटिसिआव गुबुन हारिफोरखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव गुबुन जाथिफोरखौबो हा बायना थानो मोननाय राहाखौ खालामना होनो नागिरदों बिथाङा जोंनि गेजेराव स' सांग्रां जा आरो ना आरो बाथ्राया जाहैबाय बिथां अमर सिंआ बड'लेण्डखौसो मोनजानो लुगैदोंमोन आरो ना जिहेतु प्रमद बर'आ बुंदोंमोन बड'लेण्ड मोनाब्ला जिराया होननानै ना बड'लेण्ड मोननायब्ला नोंथांमोना सनितपुर बिश्वनाथ खोथा बाथ्रा गैलामोन
गामिखौबो दानख' दुंख' सुसन खालामनो गोनां गैलामोन नाथाय थोंजोंनो मोनसे डिस्ट्रिक्ट ना गावबा गाव डिस्ट्रिक्टजों दाफानानै मोनसे बड'लेण्ड जाहैसिगौमोन बेयो ना लाफानानै सोरबा गुबुन हारिनि गामिखौ दानख'नानै जोंनि हाखौ दानख'नाय बेफोरबायदि जाहैलामोन आरोना। स' बिथांनि बुंनायफ्राबो माखासे थिगानो सैथोआनो बिथांनि दिन्थिनाय माखासे बाथ्राफ्राबो थिगानो जोंनि बिटिसिआव जों नुगासिनो दङ दा जोंनो अफिसफोराव थाङोब्ला ना सार्कोल अफिसावनो जा डिसि अफिसावनो जा जों नुयो ना बै पियन पस्टमेनफोरखौ जोङो बर'खौनो नुगोन नाथाय जायफोरा गिदिर गिदिर पस्टआव दं बे सब गुबुन हारिया दा हाबफैजोब्बाय जोंनि बिटिसिआवबो ना गभर्नमेन्ट अफिसफोराव गुबुन हारिनिसो बांसिन दंसै गिदिर गिदिर अफिसारफ्रा जोंनि बर'फ्रा गैयानो। स' थार्ड ग्रेडआव साफा सानै दङ फर्थ ग्रेडआव दङ खिन्थु फर्थ ग्रेडआवबो थार्ड ग्रेडआवबो बांसिन गुबुन हारिसो दङ आरोना। बेफोरबायदि बाथ्रायाव जों गोबां बिटिसिआव थाखानाय मानसिफ्रा साननो गोनां जानानै फैदों दायो मा जाखो होननानै जोंनि बर'फ्रा दंमोन नाथाय दा गैलायानो जोंनि बर'फोरखौ जों नुहांबायमोन आरोना अफिसफोराव नाथाय दा गुबुनफ्रासो हाबफैगासिनो दङ माखासे साननो गोनां बेफोरखौबो जों बिटिसिआव साननानै माखासे एसे साननो गोनां जाना फैदों आरोना बिटिसिआव थानाय मानसिफ्रा लोगोसे जायफ्रा बिटिआरआव हाबनो गोनां एसे सांग्रां जानानै दा बिनानै लानांगोन नोंथांमोना अब्लासो बेखौ मोनगोन नङाब्ला रावबो होनाय नङा ना साननैसो उनाव सिरि जाफिननोबो हागौ बेफोर बाथ्राया। साननो गोनां बाथ्राया मोनसेबाव लोगोफोर जोंनि बिर जोहोलावफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं माखासेफ्राथ' जिउ जोबजासे साजा फासिनि साजाफोरबो जानो हागौ होनना खोनानो मोन्दों। बेजों लोगोसे बिथां गबिन्द बसुमतारी साराबो माखासे बाथ्राफोरखौ बुंदों सोमोनांथाव बेफोर बाथ्राया साननो गोनां ना साननो गोनां नोंथांमोना एसे खोनासंनानै ला बिनि उनाव आं माखासे बाथ्राफोरखौ बुंगोन। ৰঞ্জন দৈমাৰী মুক্ত এনেতো মুক্ত নহয় যিহেতু তেওঁৰ এগেইনষ্টে যিখিনি কেছ আছিল সেই কেছটো কনভিক্টেড হ'ল আৰু কনভিক্টেড কেছটো কাইলৈ মুক্তি হ'ব পৰহি মুক্তি হ'ব বুলি কোৱাটো সম্ভৱপৰ নহয় কাৰণ এইটো আইনী প্ৰক্ৰিয়া তেওঁক যদি মুক্তি কৰিব লগা হয় মুক্তি পাব লাগে তেতিয়া আইনী প্ৰক্ৰিয়াহে কৰিব এইটো কোনো এজন কনভিক্টেড মানুহক চুক্তিৰ দ্বাৰা মুক্ত কৰাটো সম্ভৱপৰ নহয়। জাষ্ট এনে এৰেষ্ট কৰি থৈছিল আটক কৰি থৈছিল কিন্তু কনভিক্টেড হোৱা নাছিল তেতিয়াহ'লে চুক্তি হোৱাৰ লগে লগে চুক্তিৰ কিবাতে চৰ্ততে তেওঁৰ কিবা কৰিব পৰা গ'লহেঁতেন সেইকাৰণে কাইলৈ মুক্তি হ'ব নে পৰহি মুক্তি হ'ব সেইটো কোৱাটো সম্ভৱপৰ নহয় কাৰণ আইনী প্ৰক্ৰিয়াৰ যিহেতু কনভিক্টেড হয় আইনে তেওঁক দোষী বুলি সাব্যস্ত কৰিছে সেইকাৰণে তেওঁক আইনী প্ৰক্ৰিয়াৰে দোষী নহয় বুলি প্ৰমাণ কৰিব নোৱাৰালৈকে তেওঁ মুক্তি হোৱাটো সম্ভৱপৰ নহয় সেইকাৰণে আইনী প্ৰক্ৰিয়াৰে যুঁজ কৰি থকা হৈছে আৰু আইনী প্ৰক্ৰিয়াৰে যেতিয়া তেওঁ দোষী সাব্যস্ত নহয় বুলি ঘোষণা কৰিব নাইবা তেওঁৰ যিখিনি শাস্তিৰ ম্যাদ আছে সেইখিনি যদি কমাই দিয়ে কোৰ্টৰ পৰা তেতিয়াহে হ'ব সেইকাৰণে नोंथांमोना खोनाबाय जानांगौना बिथां गबिन्द सारा मा बुंखो बिदि रन्जन दैमारि आरो माखासे एक्स इन्डि बेनि सायाव ना बुंबाय बिथाङा कनभिक्टेड थ' बिथांखौ सुक्तिनि गेजेरजों सख'नो हानाय नङा बेखौ कर्टनि आयेन मथेसो सख'नो हागोन। स' सुक्तिया मानि थाखाय सुक्तिमोन ना दा एनडिएफबिफोरखौ मा दायाव हमदों बे बाथ्राया साननो गोनां जोंनि गेजेराव जे एनडिएफबिफ्रा जे बैफोर खामानिखौ मानि थाखाय मावदोंमोन आरो बे दायनि थाखायनो बिथांमोनखौ जे हमना दोनबाय बे बाथ्राखौ जोंनि बर'फोरा साननो रोंदोंना रोङाखै ना बिथांमोना मावदोंमोन गावनि हारिखौ रैखा खालामनो गावनि बड'लेण्ड मोननांगौखौ मोननो थाखायसो बेफोर खामानिखौ मावदोंमोन आरोना। थ' बेफोरखौ नोंथांमोननो बेफोरबादि दायफोरखौ नोंथांमोननिखौ माफ होनायनि गेजेरजों नोंथांमोना सुक्ति खालामनायनि गेजेरजों बेफोरखौ माफ मोनगोन बेफोर बाथ्राया दंना गैयामोन ना सुक्ति जायोब्ला नोंसोरनि केसफोरा बा नोंसोर जे बिदि गाज्रि खामानिनिफ्राय मोजाङाव फैफिनसिगोन अब्ला नोंसोरहा जेबो दाय थानाय नंला बेफोरबादि सावरायखानाय दंना गैयामोन सुक्तियाव साननो गोनां ना स' आंनि नुनायाव बेफोरबादि जानाया जोबोद दुखुनांथाव जि सुक्ति जादोंमोन बिनि सुक्तियाव जे
नोंसोरो सुक्ति खालामखांनायनि उनाव नोंस्रा साजाया जोबनाय नङा होननानै बेफोर बाथ्राखौ बुंखादोंमोन नामा? बेफोरबायदि बाथ्राया दायो साननो गोनां आरोना बिथां सारनि बुंनाय बादियैब्लाथ' बे सुक्ति खालामनो लांनाय समाव बिथांमोनखौ मा बुंनानै लांदोंमोन दैमारि सारखौ नाब्ला सारखौ? दाथ' बिनि गबिन्द सारनि बुंनाय बादिब्लाथ' बियो ना कर्टआ एगाराबानो जिउ जोबजासिम साजा होब्ला बिदियैनो थानांगोन बिनि बुंनाय बादियैब्ला। नाथाय बिटिआर सरकारा बिथांमोननि बे केसनि सायाव ना सेन्ट्रेल गभखौ नारसिनदोंना नारसिनाखै सुक्तिनि सायाव सावरायनानै आसोल बाथ्रा बेखौ बिथांमोना साननांगौ दा गोजोन गोरोबथा जों मोजाङाव सोलायबाय होननानैसो बिथांमोना सुक्ति खालामदोंब्ला बिथांमोनखौ दाय जाबसिननानै थैनायनि लामायाव दोनबाय थायोब्लालाय बिथांमोना मानो सुक्ति खालामहैनोमोन ना? बिसोर आफादावनो थानानै आफादखौनो सालायबाय थानायमोन, दैदेनबाय थामोन ना, दावहा नांबाय थामोन। मानो सुक्ति खालामनो गोनांमोन बेबायदि गावखौनो गथायनानै जिउ फोजोबनायनि साजायाव होना लानो? आंनि साननायाव बेफोरबायदि आरोना दुखुनांथाव बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानाया। थ' रायजो राजा नोंथांमोना मा सानो आंनि बुंनायनि सायाव? आं गोरोन्थि जादोंब्ला अननानै निमाहा खालामगोन। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला दिनै जों बेसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। स' आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायजोब्बाय। अब्ला साबायखर बयनिसिमबो। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन, लाइक शेयार खालामनो हागोन। लोगोसे आंनि भिडिअखौ नायबाय थानोबा नोंथांमोना बेल आइकनखौ अलाव थुनानै होगोन, अब्ला नोंथांमोना नुबाय थागोन। स' दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय।